बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। गिबियावनो आं दिनै प्रमद बर'आ आलायारनखौ लाबोनायनि उनाव दिनै रायजो राजानि सिगाङाव दिन्थिफुंनो हायैनि थाखाय बेसेबां लाजिनांखो आरो बेसेबां दिनै गावनि गोसोआव दिनै माबायदि सानदों, नाथाय दिनै रायजो राजानि साननायाव प्रमदनि फेमिलिया बर' हारिनि गेजेराव दिनै फिल्म इन्डास्ट्रि खालायनो थांगासिनो दं आरो बे फिल्म इन्डास्ट्रिया गावसिनि प्रजेक्टआ जाफुंबासो आलायारन फिल्मखौ देखायनायनि मिजिं दं नामा, नैबेखौ आं दिनै आंनि चेनेलावनो रायजो राजाजों सावरायनो थाखाय रायजो राजानि सिगाङाव फोरमायनो थाखाय दिनै आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा बयनिसिमबो निमाहा बियो। रायजो राजानि सिगाङाव आंनि गोसोनिफ्राय मोनसे सानलु बा रायजो राजानि सिगाङाव मोनसे सोंलु, बेखौनो आं बुंगोन। गासिबो अडिअ गासिबो माखासे बुंनाय रावफ्रा दिनैसिम आलायारननि माखासे दिनै रेकर्डआव दं, नाथाय माखासे पिक्सारा ससे ससे गैया। दा नैबेखौ रायजो राजानि सिगाङाव जुदि दिन्थिफुंनो गोनां जायोब्ला ससे ससे पिक्सार गैयैखौ बै समनि एक्टर एक्ट्रिस माखासे बिथांमोना दिनै बे फिल्मनि एक्टिं लादोंमोन, बिथांमोना दानि बैसोजों बै समनि बैसोजों मिलायला। दा बेखौ जुदि बे ससे ससे सावगारि गैयैखौ जुदि सोसननानै होयोबा नायनो थाखाय गोरोबहैया। दा नैबेफोरनि थाखायसो दिनै देखायनो हायाखै ना मायाखै, नाथाय जुदि बेफोरो जुदि नंमारगौब्ला लाजिथावना बाथ्रा, प्रमदआ फुरा नायालासिनो बोरै लाना फैखो, नैबेखौ जों थगायजानाय बायदि जों नुहुरो। आरो लोगोसे जुदि आरो मानो थाखाय दिनै आलायारनखौ बिटिआर एकर्डनि उनाव लाबोबाय, बिटिआरनि सानाव मानो देखायफुंनो हायाखै, आरो दिनै माखासे बर'फोरनि दिनै गिदिर गिदिर प्रजेक्ट खालामगासिनो दं फिल्म इन्डास्ट्रिफ्रा, बिथांमोननि आखायाव मानो थाखाय गथायना होनो हायाखै। आरो नैबेखौ जों बुंनो हायो, नाहरोब्ला बर' रायजो राजानि मेगनजों नाहरोब्ला प्रमद बर'नि फेमिलिया बर' हारिनि गेजेराव फिल्म इन्डास्ट्रि मोनसे खालामगासिनो दं, नाथाय नैबेयावबो बिथांनि फेमिलिया गावनि फिल्मखौ देखायफानो थाखाय नङाब्ला आलायारनखौ ट्रेन्सलेट खालामनो थाखाय दिनै बिदि माखासे खामानि मावगासिनो दं नामा, बेखौबो जों साननो गोनां। आरो बर'फोरनि दिनै प्रजेक्टआ जोंनि फुराना दिनै माखासे महरगिरिफोर दंमोन, बिथांमोना दिनै बे इन्डास्ट्रियाव बाहागो मोनगोन ना मोना। आरो जायफोर दिनै बै समनिफ्रायनो बर' हारिखौ कालसारजों फोथांना लाखिबोनाय, कालसारखौ बै समाव फोथांनानै लाखिबोनाय बिथांमोनहा दिनैसिम खस्थ' मस्थ' दिनै बिथांमोना गावसोरनो थोब्लेट माब्लेट दिनै फिल्म बानायनानै बर' हारिनि कालसारखौ फोथांनानै लाखिदों। नाथाय बिथांमोना प्रमद बर'नि फेमिलिनि इन्डास्ट्रियाव बाहागो मोनगोन ना मोना। आरो जिबायदि दिनै गभर्नमेन्टनि माखासे इस्युखौ दिनै बिथांमोना बै समनि जायफोर दिनै कालसारखौ फोथांना लाखिग्रा बिथांमोना बे गभर्नमेन्टनि चान्सखौ मोनगोन ना मोना, नैबेखौबो साननो गोनां। नैबेनि थाखायनो आं रायजो राजानिसिम खावलायनाय, प्रमद बर'आ दिनै गासिबो दिनै सावगारिया गैजोबैनि थाखाय देखायनो हायाखै होननानै जों बुंनो हायो। आरो माखासे जुदि दंजोबोब्ला गावनि फेमिलिनि इन्डास्ट्रिनि जि प्रजेक्ट, बे प्रजेक्टआ जाफुंबासो एक गुलि दै सिखार जायखौ होनदों, दिनै आलायारनखौ नायबानो गावनि फेमिलिनि फिल्म बानायनायखौबो नायनो गोनां जागोन। नैबेफोरनि थाखाय दिनै एखे लोगोयैनो प्रजेक्टखौ माने दिन्थिफुंगोन होननानै नेनानै दं खोमा, नैखौबो जों साननानै नायनो हायो। नैबेनि थाखायनो आलायारन गोदोनि फिल्मफोरनि माखासे काहानिफोरखौ दिनै बे इन्डास्ट्रियाव बुरखांफिनगोन ना माखासे गोदान बर'फोरनि स्ट'रिखौ बे इन्डास्ट्रियावनो मावफुंलांगोन। बिनि थाखायनो आं खावलायो बर' रायजो राजानिसिम, आलायारना जोंनि बुहुमावनो दिनै गनायजानाय जारिमिनखौ बुहुमनि रायजो राजाफ्रा राव रोङाबाबो माखासे दिनै इन्डियानि सिङाव नै बिदि हारि दंमोन होननानै गनायजानाय जोंनि बर' हारिया बे फिल्मनि थ्रुयैनो गनायजादोंमोन। दा नैबेखौ माखासे जायफोर महरगिरिफ्रा दिनै हास्थायदों आलायारन फिल्मखौ माला बर' हारिनि गेजेराव नुसारगोन, नाथाय नुसारैनि
काहानिया मा दं आन्दोआव नैबेखौ बिनि थाखायनो खोनासंदो आलायारननि गानखौ दुखुनांथाव आरो उननि समाव बेफोरो बुंगोन जोबथारनायाव कर'ना भाइरासआ साननैसोनि उनाव जासिगोन नामा आरो मोननो गोनां रांफोरखौ कर'ना भाइरासआ जायफोर रिटायार्ड डिसार्ज जायफोर बै समाव खैफोद आफोदाव सारेन्डार जानो गोनां जानाय बिथांमोनाबो सरकारनि रां रुफाखौ मोनसिगोन नामा नैबेखौ साननैसोनि भिडिअनि गेजेराव नेनानै थाबाय थायोबा नुलांगोन।